गोखा गोखै लोगोफोर दिनै गोखा गोखै एवगासिनो दं नै अमा बेदरजों गोखाजों गोखैजों मिक्स एबार देनायखौ होनोसै हा हमबायना सासेयाव जावना बुरजा जाखागोन बे आं सिगांनिखौ लानो हायाखिसै मानो होनबाखि आं दखानाव थांदोंमोन नालाय आरो ओरैबायदि भिर ना हाजो गाखोनायनि दिन डाइरेक्ट बेखौसो होबाय आं ससेब्लाबो नोंथांमोना नायनो गोखाजों गोखैजों आरो फस्ला अमा खान्थाल दिंखिया आं नामखौ गोसोआव गैला मा दंथाय आलुबो दरनै दरथामसो होखादों सोरबा सोरबा दाउजोंबो जायो जोंहा अमाजों जायो आरो एवगासिनो दा चाउमिन सोनो जायालै बे चाउमिन जानोसै दाउदैनि चाउमिन सामब्राम गोथां होनांगौ एबार चाउमिन जानोसै एग चाउमिन ओरैबादि गोथाव संख्रि नांबावो ना एसे संख्रि नांबावोथ' दै होबाय नोंसोरबा दै होनोसै दासो होदों दानो दोननोसै जाहोलां एवहोलां संख्रि एसे गारहैनोसै मानोबा लिंहरदों आंखौ र' बाब्लायलायसिगोन बे जायगाफोर बुरजा नै लोगोफोर नै रेडि जाबाय गोखा गोखैया बयनोबो हायबाय आरो आंबो जाबाय नै आंनि भिडिअ'आ फिसाब्लाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब हरबानो जाबाय एसेनोसै हेपि बैसागु लोगोफोर